दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोथार बाथौ सान खुंफुंदों बे नोंथाङा मा बुंनो गोथार बाथौ साननि आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आङो जासिहरनाय जाबाय। आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों जे जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो जेरावनो थाया मानो बयबो आलो गोजोनै थानो हागोन, गाहाम देहा आरो गोसो लानानै थांना थानो हागोन आरो माहारियाव गोजोन आरो खौसेथिया अराय सम थागोन आरो जिफोरो दिनै खामानिफोरखौ मावनो लादों जि थाखोनि सुबुङानो जाया मानो बयबो जाफुंसार महर मोनगोन। बिनि थाखाय आं आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मोजां मोनदों जे बयबो फसंथानफ्राव दिनै बयबो सिरियासलि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बाथौ सानखौ फालिदों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो हारिखौ मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो थाखाय धोरोम सिबिनायनि हाबाफारिखौबो जों बयबो जाहाथे मोजाङै लालांबाय थायो आं बेखौ खावलायदों आरो बिसेसके जाखांबोनाय लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ आं खावलायदों जे गावबा गावनि आखुफोरखौ थिग खालामनो थाखाय आरो लोगोसे गोजोन आरो खौसेथिजों जों दावगालांनो थाखाय धोरोम सिबिनायखौ जों अरायसम लाखिनांगौ। बाथौ धोरोमा जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि गासैबो बिथिंफोरखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामबोदों आगोलनिफ्रायनो आरो बेनो जोंनि गिबिसिन। दा बेनिखायनो इयुनाव मोजाङै गोख्रोङै जोङो गामि गामि थानसालिफोरखौ मोजाङै लुनानै जोंनि मोजां गाज्रि गासैबो समाव इसोरखौ गाबज्रिनाय बे हाबाफारिखौबो मोजाङै लाखिनाय हाबा हुखा जेरावबो बेखौ जाहाथे खालामलांबाय थायो आं बेखौ खावलायदों। बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटि खुंफुंगिरि बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनैसिम गोथार थानसालि गैयिनि थाखाय बिथांमोना सिबिनायाव बा बावनायाव गोबां असुबिदा फैदों। बेयो इउनिभारसिटिनि सायाव सोनारगोन। इउनिभारसिटिया जुदि बेखौ थिग खालामोब्ला जों बेखौ लुफुंनायाव मदद खालामगोन। थेंक इउ सार। आरो गोसोआवनो जुदि भक्तिभाब फैयाब्ला बै बाथौआनो जा बा जिखियानो जाया बेखौ जों बोरै सिबिनो हागोन।